बे समाव मोनसे गिदिर रादाब। बारहुंखायाव बिरखं जाहाजआ थाबथानानै थाब्ला पाइलटआ पाकिस्तानजों सोमोन्दो लाखिदोंमोन। सुलुंनि बादिब्ला दिल्लीनिफ्राय श्रीनगरसिम बिरनाय इन्डिग'नि सासे पाइलटआ हरखाबै गाज्रि बोथोरनि थाखाय जेंनाजों मोगा मोगि जानांदोंमोन। बबेखानि बिथाङा थासारिनिफ्राय बारग'नो थाखाय पाकिस्ताननि लाहौर एयार ट्रेफिक कन्ट्रलनिफ्राय माखासे समनि थाखाय पाकिस्ताननि अख्रां लामायाव हाबनो गनायथि बिदोंमोन। नाथाय सुलुंफोरा बुंदों दि भारतारि पाइलटनि खावलायनायखौ पाकिस्ताननि लाहौर एयार ट्रेफिक कन्ट्रला नेवसिगारदोंमोन। मख'नो गोनांदि दिल्लीनिफ्राय श्रीनगरसिम बिरनाय इन्डिग' फ्लाइट 6E 2142आ गुलाय गुजायाव गोग्लैदोंमोन, जेब्ला बोथोरा हरखाबै गाज्रिसिन जादोंमोन, जायनि जाउनाव बिरखं जाहाजआ अख्रां गोजौआव गोख्रोङै मावनो हमदोंमोन। बेबादि गोख्रोङै मावनायाव बिरखं जाहाजाव गाखोनाय सा 220निबो बांसिन दावबायारिफोरा गिदोंमोन आरो जिंगा सिखांदोंमोन। बबेखानि पाइलटआ बेफोर जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय लाहौर एयार ट्रेफिक कन्ट्रलनिफ्राय दसे समनि थाखाय पाकिस्ताननि अख्रां लामायाव हाबनो गनायथि बिदोंमोन। बबेखानि सुलुंफोरा फोरमायथि होदों दि भारतारि पाइलटनि खावलायनायखौ लाहौर एयार ट्रेफिक कन्ट्रला नेवसिगारदोंमोन। बेनि उनाव पाइलटआ श्रीनगर बिरखं गाथोननि एयार ट्रेफिक कन्ट्रलखौ इमारजेन्सि फोसावनो खावलायदोंमोन, जायनि उनाव बिरखं जाहाजआ रैखाथियै बाग्लायनो हादोंमोन। सुलुंफोरा फोरमायदों दि गनायथि मोनैनि जाहोनाव बिरखं जाहाजआ गावनि गुबै बिरनाय लामाखौ लाखिदोंमोन आरो गोब्राब जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंमोन। मख'नो गोनांदि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जेंनाया बांदों, जायनि जाहोनाव पाकिस्ताना गावनि अख्रां लामाखौ भारतारि एयारलाइन्सनि थाखाय बन्द खालामदोंमोन। बेनि फिननाय महरै भारतआबो गावनि अख्रां लामाखौ पाकिस्तानी एयारलाइन्सनि थाखाय बन्द खालामदोंमोन। बे बिरखं जाहाजाव तृणमुल कंग्रेसनि साबा सोद्रोमाफोरनि थान्दै हान्जायाव डेरेक अब्राइन, नादिमुल हक, सागरिका घोष, मानस भुनिया आरो ममता ठाकुर दंमोन। सागरिका घोषआ बुंदों दि बियो मोनसे थैनायनि खाथिसिन मोन्दांथिमोन आरो आं सानदोंमोन दि आंनि जिउआ जोब्बाय। जेब्ला आं ओंखारदोंमोन, अब्ला जों नुदोंमोन दि बिरखं जाहाजनि सिगांनि बाहागोआ बायदोंमोन। बिथाङा मुंख'दों दि थान्दै हान्जाया बिरखं जाहाजा बाग्लायखांनायनि उनाव पाइलटखौ साबायखर बावदोंमोन।